Tanzani coba al oke ini Tanzani coba nak kafir jaga pengerang ngasih lacak ini Tanzani coba nak kafir jaga pengerang ngasih khabar ko lacak 16 तारिख मार्च बसकांगनी एडिसी चंगमरिनो नाहर लाई बोबाग्रा याखाबा महाराजनि नेतृत्वे त्रिपुरा मोसाबाई आईएनपीटी कथालायजाक जॉइनिंग प्रोग्राम साइड बाय साइड बसकांगनी चंगमरिनि आवायमुं पान्दागो और तिनी 196 बुतार 64 परिवारनि बसकांगनी चंगमरिवो बोबाग्रानि याकनो क्राक खान्यानि बागै थामसानि मारिवो तिनिहरो जॉइन खाइपिता जों कबंना मुचुंगो बोबाग्रानो बसकांगो तुई हास्टेनि त्रिपुरा सारक जत्तनो थामसाखाय बखा थामसाखाय जों चबा खाजाखाय सिनि जे मानथाय दंमानि एबं सिनि तेबो कतर मानथाय अबनो जों सानायनानै जों सक्सेस जोंनाय बेनि बागै चिनि पहिला सामुंनाय खरकसा बरक बोबाग्रा महाराजा बरमगोनां पद्दत किशोर देवबर्मननि नेतृत्वबाय जों चबा खाकेखाय जों जे सान दंमानि बसकांगो कताल खायते दाबि कताल सानमानि अबाबो सक्सेस जोंनाय बनि बागै थामसानो नांगौ दाबो म थामसानो सबायनानि बागै गोबां पलिटिकल पार्टिसनाव षड्यंत्र खायदों तिनिहरो चंगमरिनि आवायो जों समाय थांलायखा बसकांगनि एडिसी चंगमरिवो 15 जिरानिया एसटी constituency बोबाग्राबाई चंगजाक गसिजाक एलाइन पार्टी आईएनपीटी नि अरंदन जत्तनो सेमेनो आं जगदीश देवबर्मा कराची नंनावै बाथायलाय तंगो जत्तनो समय थांजाक बरकबो जोंना गोबांमा बुधबाय कपलाय खायनाय ताई आंबो आवेदन खायनाय मुआ एलाकानि बररक जत्तनो बखा थामसाखाय कपलाय खाय बोबाग्रानो या क्राक खायथुं हाम क्राक खायथुं हामबाय Nini lama communication je aborok ingano abono khlai rnai abono samai tangnajak जों agini je edison amchoyo kuno development ningya kuno mechanism policy kroi abono जों katal khai salamoi haina hai sep samne bisingo chini borno lama phunungnai lama katal phunungnai langma rnai abono kubui abon bagin haina hai tini obur khamche ma kobugo or thansan mari koror chini wo roi nor kaplai khai bono tui phedi asuna hambai